हाग्रायाव फैदां ओरैबायदि नैबे आगोलाव फैबो फिसा ना गुरनो थांदों हनै बा दैमायाव बिराद ना मोनो खोमा बेखायनो जेखाइ लानानै गुरनो फैदों फिसा हनै बिराद मानसि दङ हनै ना गुरग्राफ्रा आजां आजांथार दिनै बन्द'नि सम नालाय गरम सान्दुं आयु नै थाबायगासिनो दै नायफैदों मा मोनो नागिरदिनि दिनै नै बे हाग्रा जोब्बाय ओरै नै दै मोननोसै गैला नै दैया नै गैला माथो दैया गिदिर गैला नै ओरैबायदि दैजोब ओरैबायदि हाग्रायाव मैगं हाग्रानि मैगं लांनो दिंखिया बिराद दं जों दिंखिया गोरलै गोरलै दिंखियाखौ नैखौ खाजोबगोन आं नैखौ नै बे दिंखिया खानां नै बेखौ जायो दा बाहाय बेहाय लाफाखौ होगोन दिंखिया बिराद मोजां मोजां दं खाजोबसां नै बिदिखौ खानांगौ नै बिदिखौ खायो बिदिखौ खायो बे जाजाजोबो दिंखिया होनो जोंनि बर'नि नै बिराद दं हाग्रायाव थाफैदां गरमथारना सान्दुंबो बिराद सान्दुं दा बेजों माबा लगायबावगोन नै बिराद दङ नै बेलाय बिराद दङ मोनबाय खेबसेयाव थानोसै जों बर'फ्रा बिराद जायो बेखौ नै बुरजा जाथारबाय नै ओरैबो लादां नै मुथा मुथा नै बुरजा जाथारबाय गोबाङानो जाबाय नै दा बाजार गैयाना ओंखायनो बेफोरखौनो एसे खानानै जाथाराबा मेंबाय समायनो थाबायबाय दाउ गाबदों माबा दाउ गाबदों सिखारनाय दङ बियो गाबबाय आं होनबाय गिदिं बिरबाय दङ बियो आं नागिरनि नायनि आइखाथि लुबैबा गाबगासिनो दङ दे जाजोब्बाय बिराद फिबो जायो हाग्रा गथारसैनो हाग्रा जोबसै गाबगासिनो दं अबावबा सागोलै दंथारो बियो ओरैनो बिरबाय जादों बहा दं बेलाय नैलाय नुबाय दा गिदलागासिनो दं दङ सागोलै दङ माबा औ मानसिल'आ नै थारौ जागोन नै गिरबाय मानैबो नै हाबाब गिदिरथार नै हाग्रा बेलाय हाग्रा मोनफैबाय हाग्रायाव बेरायफैदो बिराद गरम जाबाय नै हाग्रा बंग्रा जाजोबथारबाय हाग्रायावसो हाबबोबाय आं नै आंनो जाबाय गरमलै बिराद गरम
आरे गाबलायलांबाय गोलै हारसिं नै मोनबाय नै जायगायाव नायफैदां दैखिसु बोराय होनो जायगाया गोदो भारा गालांनाय नै ओइ मानसि एकदम नै नोंलायखायलै नै मोफौ नुयो खोमा मोफौ नै ya kerja nih itu saja wah ini saya langsung ini langsung bau sih udah apa gitu kalau ya seneng apa sih dik seberang dik seberang ini bro nggak không đâu không đâu ya mana sih oh bro harus main nih betul ya sih bau jangan saja kurung mana ini mama pun saja berdiri ya berdiri besar saya ibu bisa saja nih